guys, welcome back to my YouTube channel. I'm gonna vlog over. So guys, ini मोनफैबाय आरोना सिगनेसारफोरावहाय थ' दिनैहाय खेराइ फुजा माने दङ आरोना बेहाय जोंनि BKWC एरियायाव आरोना आउट अफ बिटिआर थ' बेनि थाखायनो जों नायनांगौ जादों लोगोफोरजों जों शेयार खालामगोन थांगासिनो फैग्रोमोन आङो बेखौसो नायफैखाबाय नै खालि जाजोब्बाय थामथि गोथार आरज हमगिरि आरो लोगोसे देउरि महरै बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय गोजोनथों बै बाहागो खबजाबाय बाथौ आरज हानजा आरोना जोंनिया बाथौफोरनि आरो बै फारसेखैजा ब्रह्मफोरनि जयग होनाय दंमोन बिसोरना जोब्बाय थ' जोंनि दा आरज सोलिगासिनो बेनि उनावहायसो जोङो दौदिनिखौ लाबोसिगोन आरो बे गेजेरनियावहाय दा आरज खनगासिनो उल्बाखौ जालांनो थाखाय जों खावलायबाय बेनिफ्राय गोथार हाबाफारियाव खुंथायनि जानानै सिगाङाव गासैबो बाहागो लानानै फैनाय आइ आफादफोरा फंबायनि गेजेराव बरायनानै लाबाय बेनिफ्राय गोथार हाबाफारियाव लोब फैनानै गोजोननाय थाबाय बिथांनिनो आंगो फिसा मुस्रि सनजय मोसाहारिखौबो एसे आवगायनानै गावनि सिनायथिखौ लानो जों खावलायबाय खुलुमबाय रायजोफोर आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो आं गासिबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरनिसिम आं मान बावहरग्रोबाय आरो बेनि गेजेराव दिनैनि नैबे गोथार सान खेराइ फोरबोनि आफा बोराइ बाथौनि गोथार सानखौ जोबनाय सान फैनायलाय बेनिखायनो आं आंनिफ्राय हाजासे कोटि बोर आशीर्बाद लानो थाखाय नाजादों आरो बिनिनो गेजेरजों जोंहा मावलांनांगौ खामानि दङ बहुद आरो हारि धोरोम आसार खान्थिजोंनो लानानैसो रायजोखौ बेंलांनांगोन जे गावनि धोरोम जाथि दङ बा गावनिनो मोनसे गियान गोनां गुन गोनां बोसोन गोनां बिसोरहा मालाय मोनसे रायजो दं होननानै मोनसे सिनायथि जानाय जानांगोन बिनि बेयावनो गासिबो मानलाफोर जाबाय
बोराइ बाथौ आंनि बुंनायाव लाय जायना जाया होननानै बुंदोंसै आफा बोराइ बाथौ साननि गिरि भुमनिगिरि नों आफाखौनो दिनै बिमा बैसोमुथि बिखायाव दिनै सानजा सोनाब साहा नासारिखौ फैदो पाथलजोंनो सोरजिनाय गासैबो प्रसादि साबलानानै दिनै मानलावर होबाय थानाय आफाफोर शांति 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 ओम अभिमा शांति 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 ओम अभिमा शांति ओम अभिमा शांति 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 महिमा शांति महिमा शांति महिमा शांति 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 महिमा शांति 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 ओम महिमा शांति शांति महिमा शांति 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 Kita sumber
गावनि समाव नांनाय मोनाखै ओंखायनो बाजैजों गोरोबैनो दसे Sulle vetaan ne jawa kuma.